जा बाबा दिपकनि बार्थडेआव थांनो ओंखारबाय न'निफ्राय दावगागुरियाव नै दामग्रा लाबाय एसे माथो फैबाय दे दिनै गुवाहाटीनि बाबा आरो बेनि बार्थडे दं दिनै बाबा दिपक बेहाय जोङो दावगागुरि खुंगोन आरो दा बाहाय जों थांनो सिगांगासिनो दङ दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा गारि गाखोबाय जोङो दावगागुरि थांनो गारि खारबाय भारा गारि मोनबाय दा खारगासिनो जोङो दा नै गसाइगाव जाबाय गसाइगाव मोनबाय मोनथारसिगोन बावला दावगागुरिखौ दा मोनफैबाय दावगागुरि गेट जाहैबाय ओंखारबाय जों गारिनिफ्राय सिङाव हाबसै दावगागुरि हाबफैबाय मन्दिराव जुथाखौनिफ्राय खुना गालांसै गेटआव सिङाव आथिं सुनानै लायगासै एसे रेस्ट लाबाय नैबेनि मन्दिरनि बाबा दं दावगागुरिनिनो साहा लोंलायबाय दा जिरायबाय जोङो रेस्ट लासै दसे दा जोङो साजायनायखौ नायनोसै मन्दिर सिङाव मा मा साजायनायखौ नायनोसै जों दे नैबे साजाय ada moja nैबे साजायगासिनो दं siêu kiểm tra biar moja साजायबाय आरो साजायबाय नैबे सिङाव गेट दं नैबे सिङाव हाबलांग्रा बेजों जोंबो मन्दिराव सिङावबो थांगोन दावगागुरि मन्दिरा थाखो मोननै दङ गोजौआव आरो माने बिनि सिंजोंनो दन्दरजों मोनसे दङ दन्दरावबो मोनसे दा आं देखायलांसै नै सिङाव हाबलांसै दन्दर सिङाव बाहाय मा मा दं जों देखायसै मन्दिर सिङाव मा मा दं नायनि बाहाय दं नै बाबानि शिबलिंग आरो गोजौआव बाबा बिदिबो थाबाय सिङाव दा आं नै ओंखारबोबाय गोजौ गावजों गाखोबाय जों गोजौआव जोंहा फैबाय दा जिरायबाय नै जों दा सनमान लाबाय बयबो बाबानि आशीर्बाद लाबाय बयबो खुलुमबाय जोङो बयबो खुलुमदोंसै
बाबाखौ आथिं सुनाया जोंना जागायबाय नै बिसोरो जिरायनानै आर'नाइ गानहोबाय बिबार माला गानहोबाय आरो आथिं सुबाय बयबो आरो आलारि बाथि सावनानै बरायबाय आशीर्बाद लादों बयबो सोरबा सोरबा मा मा दक्षिना लाबोदों बेखौ होदों गानग्रा जोमग्रा बिहु फालि होबाय बयबो आशीर्बाद लागासिनो दा साथि सावदों साथि सावनानै आशीर्बाद लाबाय दिनै बार्थडे नालाय बाबानि गिबियाव जों बेखौ खालामग्रोबाय ada seripun semuanya baru ini jangan mau apa nih buat Malaysia bisa jadi ini bisa semua labai oke am semua lagi kan dikasih tuh ya boy biko bogo semua labai baru nane दा जोंहानि दसे फुजा होनोसै एसे बाबानिनो फुजा होनो जों सिङाव हाबबाय सिङाव हाबनानै फुजा होबायानो फुजा होबाय फुजा होगासिनो बाबानि जिबौखौ बसायबाय बाहाय आशीर्बाद लाबाय एसे फुजा होबाय खुलुमबाय आंबो बिबार होबाय आशीर्बाद लाबाय एसे बोर मोनो खोमा ओमफ्राय बिदायाबो खुलुमबाय एसे फुजा होगासिनो लिरबाय दा नै फुजाखौनो जोंना केक हानोसै केक हानाय जानोसै केकआ साजायबायानो केक हानाया साजायबाय साजायगासिनो केक हानानै बयबो जानोसै बाबा दुगारनानै बयबो जागोन फैबाय बाबाया हानाय रेडि जाबाय बयबो Baban dua ya, bawa dua, benar. Kita mantan dua. Dengan saya sih, bawa dua, karena
सिलायलायदोंसो बयबो दा बयनिबो समानै राननो थाखाय बेखौ जोङो दस्रायाव दोनहैथ'नोसै जाहाथे बयबो मोनजायो नङाबा सिलायलायगोनसो बयबो बेखौ दस्रायाव दोनहैनो नागिरबाय गावबा गावसो सिलायनो नागिरो बयबो दानहरलाजोबो आरोखि दा बेनि थाखायनो आलदा दोनथ'नोसै बेखौ नालाय सोरबा लाबाय बबेनिफ्राय दा फैनो गारि गाखोबाय जोङो गारि गाखोनानै फैबाय ओंखारबोबाय सफैबायलै लोगो बाबानि बार्थडे जानानै सफैबाय दा दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना जुदि आं चेनेल गोदानब्ला लोगोसे बेलेगाव थुना हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ नङाब्ला नोंथांमोना जाहाथे सिगाङाव सफैयो थेंक इउ लोगोफोर